UPPL सासन समावहाय बिटिआर गभर्नमेन्ट मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि समावहाय बारे सोरखौबा दिन दाहारे लांदां टाउन गेजेराव बुनाय सोमजिदोंमोन मेलेम गलायनाय गावख्रुबनाय सोमजिदोंमोन दम होनाय सोरबा मिडियानि मानसिखौ आईटी सेलनि मानसिखौ सोरबा इउट्यूब क्रिएटर बिथांमोनखौ ससियेल मिडिया क्रिएटर्स बिथांमोनखौ होसोनाय बे सोमजिदोंमोन बे खोथाखौ आङो रायज्लायनो थांगासिनो दं आई एम गोइं टू डिसकास एबाउट इट दा खोथाया मा बास्तबताया मा बेखौ बुंनायनि सिगां मानाव गेदेर चरण बर' one of the cabinet minister amongst the leader of the Assam बे बिथां सारखौ जेबादि समायखेरा लाहोदों बेनि समायखेरा लानायखौ हिस्टरिक जानायनि थाखाय आं एसेबाबो आंनि इउट्यूब चेनेलाव होनांगौ होननानै आं सानो आरो नायलांदो ओमफ्राय बावहाय मोनसे खोथाखौ नोंथांमोना नटिस खालाम बेखौ आङो गुसुं भिडिअ क्लिप होगोन बर' रावजोंनो दे बर' रावजोंनो बिराद मोजां गोजोनथाव बाथ्रा दे नायबानो जाबाय आं मुस्रि चरण बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन आं भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आं आसाम रायजोनि सासे मन्त्रि महरै फोथायनाय आरो गोगो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अननाय मोजां मोननाय एबा गिज्रा गोसो लायालासिनो संबिजित आरो खान्थि बायदियै गासैबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायगोन नुनो मोनदों भिडिअआ दंबावो एसे आं गुसुङाव होबाय बेनिफ्राय बियो गासिखौबो खुलुमबोजोबै हाग्रामा महिलारि साराबो सारियाव जिरायनानै दंमोन चिराग पासवान बिथांनि खाथियाव दा बिथांनि खाथियाव जिरायनानै दंमोन फैनानै हाग्रामा महिलारि सारखौ बिथाङा चरण बर' बिथाङा समायखेरा लाखानानै बयखौबो मदि थदि बिथांमोनखौ रायज्लायबोजोबनानै हेमन्त बिथांमोनजों रायज्लायबोजोबनानै ओरै सोरजोंबा हेन्डशेक खुलुमनानै फैनानै हाग्रामा महिलारि सारखौ खुलुमफैयो आपनो को कभी बोलना नहीं चाहिए होननाय बायदि अपना तो अपना होता है होननायनि जोंहा बे बिटिसिआव राजाया सोर बिथाङा नालाय हाग्रामा महिलारि सारा नालाय स्ट्रेंथेन खालामनांगौ जोंहा बिटिसिखौ बिनि सार्थआव पावरफुल करने के लिए बीटीसी को हमें मिनिस्टर चाहिए था और हमें मिल गया और होना भी चाहिए स्ट्रेंथेन पावरफुल होना भी चाहिए सभी लोगों को लगना चाहिए कि हाग्रामा महिलारी जी और ज्यादा पावरफुल हो गया ये अनुभव कराना जरूरी है यूपीपीएल सपोर्टर्स लोगों को दम है तो आगे आओ और मुकाबला करो बे खोथाखौ जोङो लानांगौ दा बेखायनो बे बिराद मोजां आखल चरण बर' सारनि दा बेथ' जाबाय मोनसे खोथाया जाहैबाय बै समाव बाब जेबोआनो बुंनो हाया सोरखौबा हमनानै बुहैनाय सोरखौबा पुलिस मिलिटारि लागायनानै होसोहोनाय सोरखौबा टर्चार एसे बन्द जानायनि साइडजों पुलिसफोरखौ थुना होनानै गिहोनाय गिगौबा बिपिएफ दोलोनि माखासे सापर्टार्स बिथांमोनखौ ससियेल मिडिया क्रिएटर्स बिथांमोनखौ बेबादि खालामदोंलै प्रमद बर' बिथांनि सासन समाव आरो लैहोर गयारि बिथांमोनखौ दिन दाहारे लामा सामा बुलाबायथारदों दा दुखुनांथाव दादागिरि खालामदों खैफोदाव गोलैनाय सुबुंफोरनो दै हैनायावनो जेल सोरखौबा सहाय खालामनायावनो जेल सोरनिबा जानानै बुंनायावनो जेल सोदों बिथांमोना कर्ट कासारि गानांगौ जादों दिनै बिपिएफआ बेफोरनि बदलाखौ लाफिनगोन ना बिथांमोनखौ खेबफा गाव गावनि आखल आखुखौ आरो दोलोनि माखासे स्टेन्डार्ड अफ पजिशन बेखौ लाखिनायनि खराग होगोन दा बाथ्राया बेसो लाबबो गैया बदला बदलिजों जेबो खामानि जाया गावबागाव खामानियाव फकास खालामनानै आवगायलांबाय थाबानो बास हारसिं जलदब
बेनो मा सानो कमेन्ट सेक्सन जरुर फोरमायहर थेंक इउ भेरि माच फर वाचिं